फाग्लासो दसेनो टाइम जाबाथाय खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय बिदि खालामबाय थायो हाजिराफोरा। ये बंदा देखो फ्लिपकार्ट का ये डिलीवरी बॉय, इसका नाम है उनु। हमको ये 2 घंटा जैसा रुकाया यहाँ पर, हर समय लेट करता है ये बंदा। इसका आईडी कार्ड लो, ठीक है, फ्लिपकार्ट वाला। अभी मजा आएगा ना भिड़ो। नहीं फिसाजोखौ गराय सिख्ला थारदों मालाय बोरायखानायसो इयो रायजोफोर बोरायखानायसो सिख्लाफोरनि इयो बारामा एखनबा फिसाजोखौ गालांथ'नानै रिल्स खालामलायखुमाहैबावोसो हिनजावखौबो गालांखुमानानै बिराद ओरैबायदि नायो मानसिया जि जोंखाय आं सम मोनसे मालाबा थगायनानै आंनावबा थांनि दसेनो फैगोन होनलायगोन आरो बिराद थगायसुलाखायो। ओमफ्राय मुदुमफुल बिबार बेफारि जादों। बुरिनो बुरिथारबाय हाम्फेया। सासे लाबावनोसैसो आं आदैबासि। निस्का ब्लग भिडिअ बानायदों निस्काया नै बिबार लायदों बिबार मोदोमफुल बिबार ना आयौ रे मा कालागिस खोमाखियाव नै गिदिर थायो आयौ लाजिबायलां ना नागिरग्राफ्रा नै नायग्राफ्राबो टिकेट दानलायथारदों 50 थाखा टिकेट सोरबाफोर ना हमनाय नायनोबा फैनो हागोन आदर्शआव मेरलाथार ना नायग्राफ्रा हमग्राफ्राबो हमगासिनो नै गोग्रोमबानो मोनलाबायो नाखौबो नायाबो बेलेग ना गैखाया मागुर खुसियाल' दाम खमि ना गैया आरो दामि दे मासे बोखांनानै देखायलाय मोनाखै मासेल' थायाब्रा मागुर इब्रि माबा दांग्रोम मागुर दांग्रोमदों मागुर लाजायोलै सिलराबाबो दै सारा फिसा मागुरा थमेन नुजाजोबगोन दानो वा फख्रि ना मोनलायबावदों माथो लागायदो
देखलाय लायलाय नाखलायलाय मा नाखलायलाय खेबनोलाय खाथियावनो दं लायब्रा देखायनोलै लायलाय नोङो मा देखायोखाय देखाहरलाय आरो जा आमा ओइ लाइटस मावगासिनो नै नाया मागुर खुसिया गोजा सयथिबो गिदिर साबानो जाबाय बन्द खालामदों ओइ लै सानजाहा इनि बिलाय बे मावलांबाय थानायखौ नुवासै अ बियो ओरैजाय खोलाथिं फैबाय खोलाथिंलै खोलाहा ये बंदा देखो फ्लिपकार्ट का ये डिलीवरी बॉय इसका नाम है उनू हमको ये 2 घंटा जैसा रुकाया यहाँ पर हर समय लेट करता है ये बंदा इसका आईडी कार्ड लो ठीक है फ्लिपकार्ट वाला इसका आईडी कार्ड लो इसका नाम माजबाद से है यूट्यूबर अच्छा नहीं है यूट्यूबर हर समय हमको लेट कराता है पहले फोन करके हमको ये आने देता है और 2 घंटा समय हमको लेट किया है इसने इसका आईडी कार्ड लो ठीक है पूरा लड़की देख रहा था इसके वजह से लेट हुआ इसका आईडी कार्ड लो फ्लिपकार्ट वालों ये माजबाद का है ये माजबाद आदर्श का है लड़का डिलीवरी बॉय है पहले फोन करता है हमको और फिर बोलता है ये यहाँ पे है वहाँ पे है बोल के हम लोग को बागान में ऐसे टाइम वेस्ट करता है इसके वजह से लेट होता है खै घन्टा नेखोदोंमोन नोङो खै घन्टा 1 घन्टानि बारा नेबाय नै दासो मानसिया ओमफ्राय माजबादाव दंबा माने टार्निंआव दं होननानै थगायो बियो बिदि आरोना बहुत डेन्जार मानसि खिन्थु आइडिया दाजासिम बिसोरो आइडि को डालना है बिनी को अच्छा गुड लड़का है गुड लड़का जल्दी देखा जल्दी थांसै हरदो यूट्यूब बानायनांगौ खुलिनानै 700 टाइम हर जल्दी आंना 700 टाइम रानिफ्राय हरदो आंना 10 टाव फैगासिनो सिगांनिफ्रा जल्दी रलिबाबो 4331 ऑन डिलीवरी से बिछना देखेगा पहले खोल के दिखाओ उसके बाद पेमेंट होगी ठीक है हमारा फ्लिपकार्ट ऐसा नहीं है पूरा खोल के देता है हाँ कोई पत्थर वो आईफोन वगैरह ये सब ऑर्डर करने से पत्थर भी आ जाता है कभी कभी वो झूठ है झूठ नहीं है ये डिलीवरी बॉय लोग ही करता है ऐसा देख क्या सामान है ये देखो खोलो अभी खोल के दिखाओ क्या है अंदर खोल के दिखाओ मस्त है हेलो दे जल्दी खुली हाँ कैश ऑन डिलीवर ना खुलना नायनांगोन हेलो मस्त बिलाय मोननैल' फैबाय नामा मोनसेया बोरो मोनसेखौ अबाव सोखोनलाय आलुबा पारमिसखौ ए मावजि जाबाय मोनसेया हेलो मोनथाममोन अनसै ना माइ हागासिनो माइ काटेक मिथुन मार मिथुन मार दुजन मिथुनटा नाया बेग आहानाय ना दुजन मिथुनटा खावख्लाबसि जामबाय खावख्लाबसि दंबावो डेन्जार आसिल रे दुजन मिथुनटा आहानाय আজি जेसिबि आसिले हाम्पेयाबो हागासिनो हाजिराफोरजों हाजिरा मावफैदों सोरनाव हाजिरा मावफैदों
ओंखाम उखैनाया जाथारला बिसोरा रायज्लायनो बाथारदों थांग्रोदो मोजां ना हानो मोजां ना मा होनो हानो हानो मोजां नङा नङा ओंखामखौ जोबोद खुरगोन आं नोंनो खुरगोन आं माइ हानानै जोबोद मेंबाय बोराय बुरै दा मोखां नायलाय नायलाय ओंखाम जानो नागिरदों एसे गंनै मा ओंख्रि लाबोदोंथाय नै नाफामथां माथां माबा थास' बिथराइजों ना गोरान फोराननायनो नाथुर सिन्थाय दङ नैबे आं दहाय बायनानै लाबोनाय ओमफ्राय जागासिनो नै हाम्फेया सिरा सिरा बाता सिरा एकदम बङालि बुरिनिफ्रायबो बुरिसिन नुबाय बङालि बुरिनिफ्रायबो बुरिसिन नुबाय हाबबाय ओंखामा बिलाइ जाग्रा नुखायो हाम्फेखौ बागान बिलाइ जाग्रा बाथोनाबो नायलाय प्लेटसेखा बेखौ होजोबसिगोन बे मन'नाया आं जाग्रोसै जाजोबसै जालाय आखाया थिफुजोबलायबाय नै लोगोफोर आखाया आयौ सयथिबो नायजाला माइ हानानै थोस दोलाबजोब्बाय गोथाव आं संनाया रेडि नुखाबाय मानसिखौनो गथ' सासे मोननायावनो थोस हागासिनो लासै जोब्बाय नै एसे गुमाबो मोनदों गुमा गोथाव हाम्फेयाबो हागासिनो लागाव सानाबो नै हाबां जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै खावसे दंबावथारो नैथिया ओरै सुलासे हाम्फेजों आंजों दा थांथ'वाखै आरो हाजिराफ्रा खारलांजोब्बाय 4टा जानाय लोगो लोगो फुट फाट होलांजोबखायो दिनै नैबे सुलासेखौ हाजोब्बाय आरो ओमफ्राय गाबोन हाफैबावनोसै नैथिया सुलासे ओरैजाय दब्लाया गिदिर गिदिर ना फाग्लासो दसेनो टाइम जाबाथाय खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय बिदि खालामबाय थायो हाजिराफोरा एसे हानानै थांबावसै नैबेहाय उफाय गैया गोरिब अबस्था बेफोरखौनो मावनानै जायाबा माथो खालामनो नङा होमबा लोगोफोर सम सम टाइम मोनबा बानायबाय इउटुबखौबो भिडिअखौ होनो हायोबा दा बिदिनो आरो जोंना मालाबा लेटबो जालायलाङो खामानि मावनानै बेस्थ'नि थाखायनो मालायफोरबायदि थाखा फैसाबो गैजा रोङा नालाय बेनिखायनो मोजां जायगाफ्रावबो बेरायनो हाया मोजां जायगा देखायनो हाया नोंथांमोनहा दुखु दामोन दा जोंना फेमिलि बिदिनो लाइफ स्टाइलखौ आं देखायबाय थानो नाजायो आरोना उनफ्राव नोंथांमोननि सापर्ट आरो अननाय मोनोब्ला नायनोसै देनांफोर भगबानफ्राव अनोब्ला बाहेरफ्राव मोजां जायगाफोर बेरायनो थांनोसै फैसाफोर जाबा उनफ्राव ओमफ्राय दाथ' खेथिनि दिन नालाय खेथिखौ दा समाव दैखाङाबा जाया अखा फैना होबा गाजा बेरजोबगोन माइआबोथ' मोनजोब्बाय आरो दा मारा होनांगौनि दिन जालायबाय गैया जिमावबो थांनो मोनासै मास मोनसे मोननैसो थाथ'नांसिगोन उफाय गैया बिदि माइ हाहोगोन ना मोनसेयाव आंनाव फैनायखायसो नोङो बिदि भिडिअ बानायलाय बहाबा बेरायनाय मानाय बिदि बेरायनो मोनबाय थादों नोङो माला अबे जायगायाव बेरायफेरनो लांखो नोंलाय आंखौलाय बेरायफेरनो लाङाखै आंजों फैनायखायसो नों बिदि गिदिं मोनजाबाय थादों आयु गिदिं अबेथिं गिदिं खांलाय दिनैल'सो आं नोंखौ लाबोफादों ओरैनो नायनोसो लाबोफादोंमोन आं केमेरा खेबनोसो गावहा हानानै देखायबाय आरो ओरैनो कमेन्टफ्राव एसे
जाहरथों होननानै हायद'लै हायद' गोख्रै हाजोब नङाबा माइ हाखुब्रा आदिबासि हिनजावसो लायना फैनोसै आङो लायबाबो अरजाया आं आराम जिरायना मोनजाबानो जाबाय आदसा लोगोफोर लायनो अर्डार मोनखाबाय लायनोसै आं दा बागानाव